सिगाङावनो बर'खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासा जोहोलाव सोमब्ला गेलेग्रा फोथाराव दंफैयो आरो बैसागुनि नामाव दिनै माखासे बादायलायनाय प्रग्राम लादों आरो बे बादायलायनाय हाबाफारियाव मा मा प्रग्राम लानानै दिनैहाय बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि बिथां आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिना लानि। दा नोंथांमोना जे दिनैहाय माखासे बैसागुनि नामाव गोबां दिनै बादायलायनाय हाबाफारि लादों। दा नोंथांमोना बे फुंनि समाव मा मा हाबाफारि लानानै प्रग्राम खालामो? गिबियावनो चिरां जिल्ला बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। बे समावहाय दिनै 10 एप्रिल जोङो चिरां जिल्ला बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै गिबि खेबनि थाखाय लांदां बैसागु प्रग्राम जोङो लादों। बेनि सिगां जोङो जिल्ला आफादनि जानानै जोङो महरगिरि आफादब्लाबो बेबायदि हाबाफारि जों लाबोफिननो रोङाखैमोन। दा गिबि खेबनि थाखाय जोङो देग्लाय बोसोराव खुंजेननाय जादों। दा बे हाबाफारियाव जोंहा दिनै दङ फुंनि समावहाय फिरफिला उरायहोनाय। बिनि उनावनो जोङो जाय बिथांमोना जोंनि बर' हारिमुनि थाखाय खामानि मावनानै मुंख्लं जालांबाय बा रुंसारि जालांबाय बिथांमोननि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैयो बिनि थाखाय जों बिथांमोननि मुङावहाय जोङो दिनै फुंबिलि समाव आर'ज गाबदों। बिनि उनावनो जोङो जोंनि हारिमुवा जेन मुलुगाव गोसारो, जोंनि हारिमुवा जेन बयजोंबो मिथिजायो आरो जोंनि हाबाफारि लानायफ्रा बयजोंबो मिथिजायो बिनि थाखायनो जोङो दिनैहाय फुंबिलि समावहाय दहाय हानजा सुरनाय हाबाफारिबो लाखांबाय। दा बिनि उनावहायनो जोङो दा हाबाफारि लादों लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय। बे बादायलायनायखौ बेखेवनाय हाबाफारि दंमोन जोंहा जोंनिनो गुरुबासानि भिक्ट'रिया गार्लस एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां कंकर मुसाहारिया बे हाबाफारिखौ बेखेवनानैबो होलांबाय। दा दिनैनि बे हाबाफारियाव जोङो गिबि खेबनि थाखाय खुंजेनदों जेब्ला एसेबां गिदिर आयदाफारि लानो हायाखैब्लाबो जोङो लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ लाफादों। बेजों लोगोसे जोङो देमसि मोसानाय बादायलायनाय जों बे हाबाफारिखौबो लादों आरो बिनि गेजेरावनो जाय साबसिन मोसागोन बिथांखौ मिस बैसागि मुङैबो जोङो बान्था होनायनि थाखाय सायख'नाय बेबायदि हाबाफारिखौ जों लादों। बैसागुआथ' खाथियानोसै बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथाङा मा बिबुंथि होनो सानो? चिरां जिल्ला बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै आं बेखौनो खावलायहरगोन जोंनि गासै मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंफोरनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजानि थाखाय आङो बेखौनो खावलायहरनो नागिरो जे फैबाय थानाय समा जोंनि थाखाय जेन आलो गोजोन जायो, जों बयबो जेन खौसेथि थालायो, जोंनि गेजेराव जेन नांलाय खमलाया फैया, जोंनि गेजेराव जेन एना एनिया जेन फिन फैफिना बिनि थाखाय आङो बयखौबो गोरोबलायनो थाखाय खावलायहरगोन। आरो जाखांफुनाय माखासे लाइमोनफोर जाय लाइमोन बिथांमोनहा रंजानायनि मुङावहाय बैसागोनि मुङावहाय जौ बा निसा बुस्थुफोरखौ लानानै जेन गाज्रि लामायाव आगान सुरलाङा आं बिनि थाखाय खावलायहरगोन। आरो फैबाय थानाय रंजालि बैसागुआ जे जोंनि गेजेराव खौसेथि लाबोनानै जोंखौ जेन गोरोबहोफिनगोन आं बेनि थाखाय आसा खालामो आरो बयखौबो आं मोजां हाबाफारि लानो थाखाय खावलायहरो। दिनै जों चिरां डिस्ट्रिक्ट बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि आफादगिरि बिथांनिफ्राय जों मोनथिनो मोन्दों दिनै फुंबिलिनि हाबाफारियाव फिरफिला उरायहोदों आरो मुंख्लंफोरखौ बिबार बावदों आरो जों आरो मोनथिनो मोनबावदों दि दिनै फुंबिलियाव बैसागुनि मुङै हानजाबो सुरदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। गोजोन्थों।